कमेन्ट हर हारसिं गोदाव सोराव जानायखाय होबाय देखायनाया आं माबायदि जाना दङ गुवार जिएमसिआव दाबादि टाइम सुस्रांजोबोलै मानसिफोरखौ आफेराव सुस्रांजोबो 10था आंबो बाहेरायावसो दंलै नै जिएमसि गोजा दुगैनानै बेफोर दोनजोबो मारै जाना दङ बिराद मानसि हाबनो होआ ओंखारहोजोबबाय आंबो बाहेरायावसो दोङो नै कमेन्टबो मोनाखै माथो आंलाय कमेन्टफोर हरदो सोरबाफोर दासो नायदों सोरबा नायखो हरदो कमेन्ट हरदो खबरफ्रा बोरै आङो जिएमसिआव दङ जिएमसि भाङाघर मेडिकेलाव सासे बेमारि लाबोदों मादैखौ मानसिफ्रा गोदाव सोराव जाना दङलै हाबनो होआखै कमेन्टबो हरनांगौब्रा नायबाथाय कमेन्ट मानो कमेन्ट हरा नोंसोरलाय ओं दे जागोन दे साननै जाबाय दिनैजों थाफैनाया मोजां जायाखै आं भिडिअखौ बारा खालामनाय जानाय नंला रावबो कमेन्टबो हरा कमेन्ट हरबासो रिप्लाय हरबाय थानो हायोलै नङाबा आंबो मोजां नाङालै मा होनखोलै बेलाय फुल ब्लगालाय जाबायलै